माने मबाइलनि दामा जाहैबाय 21,500 आरो लोगोआव चार्जार मोननै आरो बेजों लोगोआव दंमोन इयारफन ओमफ्राय एकाउन्टआव दंमोन 75,000 बेखौ माने उनाव लाना खारनाय जादों आरोना। फनपेखौ बा मबाइलखौ खावनानै फनपेनिफ्राय रांखौ खालि खालामबाय, लांदां खालामबाय। सासे बर' सुबुङा सासे बर'निफ्राय लोगोनिफ्रायनो मबाइलखौ खावनानै फनपेनिफ्राय रां लांबाय, गावनि एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामजोब्बाय, थाइसेबो रां गालाङाखै, थाइब्रै ना माल' गालांदों। दा बे खोथाखौनो जों सावरायगोन। खुलुमबाय, नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै जों मोनसे ओरैबायदि खौरां, बर'नि गेजेरावनो बर'फोरा हायद्राबादाव खामानि मावनो थांदोंमोन। हायद्राबादाव खामानि मावनो थांदोंमोन आरो मोनसे कम्पानियाव खामानि मावनानै ज' थालायगासिनो दंमोन। जेनेबा बिजित बर' आरो रिंकु बसुमतारी, बिसोर सानैजों माने खौसे थादोंमोन, मोनसे बिसिनायावनो उन्दुयोमोन जाहैबाय। ओमफ्राय थिग दाखालिसो बे रिंकु बर'निफ्राय बिजित बर'आ मबाइलखौ खावनानै हरनि 3 बाजियाव खारलांबाय रुमनिफ्राय। आरो मबाइलाव फनपे दंमोन आरो बे फनपेनि पासवर्डखौ बे बिजित बर'आ मिथिजोबखायोमोन। आरो बे मबाइलखौ लांनानै फनपेनि फैसाखौ खालि खालामजोब्बाय बा लांदां खालामजोब्बाय, रांखौ गासै 70,000निबो बांसिन रांखौ लांजोब्बाय। एकाउन्टआव थाइसेबो गालाङाखै, 4 रांल' गालांदों होननानै जोंसिम खौरां हरदों। दा बेखौ लानानै नैबे बिजित बर'खौ सोरबाफोर नुदोंबाथाय हमना दोननो थाखाय खावलायदों आरोबा नैबे नाम्बारफोराव फन खालामनो थाखाय खावलायदों। बिजित बर'आ जाहैबाय रङिया ओनसोलनि कसारि सलमारिनि थागिबि, नाथाय बे बांसिन गुवाहाटि पल्टन बाजाराव थायो होननानै खोनादों। नाथाय बे बिजित बर'आ दा गुवाहाटियाव दङ ना रङियाव दङ ना बबास दङ बेखौ दासिमबो जेबो गुबुन मोननाय जायाखै। आरो जोंहा फैसा खावजाग्रा रिंकु बर', बिथाङा बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गिंगियानि थागिबि। बिथाङा 1.5 बोसोर बा 1 बोसोर 6 मास 6 दान खामानि मावगासिनो दंमोन, फैसाखौ जमा खालामगासिनो दंमोन, न'आव थाङाखैमोन। बेबायदि खस्थ' खालामनाय फैसाखौ बे बिजित बर'आ 1 सेकेन्डआवनो लांना खारजोब्बाय। ओरैबायदि आसरित। नैबे नुबाय थानायानो जाबाय बिजित बर' आरो बिनि बिफानि मुङानो जाबाय माहिधर बर' आरो बिनि बिमानि मुङानो जाहैबाय लेट प्रमिला बर'। माने बिसा बिमाया थैबाय। दा बे बिजित बर'आ बबेयाव दङ, बबेयाव गैया, मा खालामगासिनो दङ, बेनि जेबो गुमुर गैया। दा बेनिखायनो नोंथांमोना बे बिजित बर'खौ नुदोंबाथाय नैबे नाम्बाराव फन खालामनानै फोरमायहर। मानोना नैबे रिंकु बसुमतारीया गोबां खैफोदाव गोलैनानै दङ, रां लुथि जानानै। माखासे भिडिअ खालामना हरदों, जायबा फैसा खावजाग्रा बा लुथिजाग्रा रिंकु बसुमतारीनिफ्राय मोनसे भिडिअ बानायनानै हरदों। बे भिडिअखौ नायबानो जाबाय। बिथांमोना गोबां दुखु जारलायाव गोलैनानै दङ। ओरैबायदि आसरित, ओरैबायदि साननो गोनां बाथ्रा, बे बिजित बर'आ रिंकु बसुमतारीखौ आलाय सिलाय खालामना गालांबाय। खुलुमबाय, आं दिनै गिबियावनो बुंनो आखायाव लानाय जादों। मानो होनोब्ला दिनै हरनि जाथाय आरो बेनो मोनसे माने आंनि थाखाय मोनसे गिदिर प्रब्लेम, जेंना जादों आरोना। बे जेंनायानो जाहैबाय मबाइल खावजानाय। माने मबाइलनि दामा जाहैबाय 21,500 आरो लोगोआव चार्जार मोननै आरो बेजों लोगोआव दंमोन इयारफन ओमफ्राय एकाउन्टआव दंमोन 75,000 बेखौ माने उनाव लाना खारनाय जादों आरोना। मानो होनोब्ला जों सानजों उन्दुयोमोन आरोना, बे समावनो हराव लाना खारदों आरो। माने मबाइला माने जों सानजों उन्दुयोमोन नालाय, मानो होनोबा लोगोआव जों ज' थायो, उन्दुयो, ओमफ्राय बिदिनो पासवर्ड इउपिआइ पिन सब मिथिजोबो आरो। ओमफ्राय दा मिथिजोबो नालाय, ओमफ्राय बिनि अखानायै जेब्ला आं सिखारो अब्ला आं मबाइलखौ मोनाखै आरोना, नागिरबाय दंमोन। ओमफ्राय दा आङो मबाइलखौ मोनैलाय जोंहानि उन्दै दंमोन, बिनि मबाइलखौ लाना फैदोंमोन। बेनिफ्रायहाय आं मोनाखै, ओमफ्राय बिदिनो रिसिभ खालामाखै आरोना, फनखौ बुबाय थादोंमोन। ओमफ्राय ओरैजाय इनचार्ज थायोमोन आरो, बे रुमाव थांनाय जादों। बेनिफ्राय आङो इनचार्जखौ बुंहैदों, आंहा दिनै ओरैबायदि प्रब्लेम जाबाय, मबाइल लाना खारजानाय प्रब्लेम। बेनोदि जेनेब्ला एसे हेल्प होयोबा आं ससे नायस'नो हागोन नामा होननानै थांदों आरोना।
ओमफ्राय गारिजों दसे नायस'दोंमोन अब्लाबो मोनदिया बेनोसै आरो जेनेबा एकाउन्टबो जेब्ला ATM लानानै चेक खालामो अब्ला आंना थाइबेसे गैला दा जा दङ थाइब्रैल' दं आरो ना थाइब्रै थाखा फैसा दं आरो दा एकाउन्टआव बेनोसै दायो आं दा बुंनो लाबोदों मानो होनब्ला आङो दा कम्पानिनि मुंखौ बुंनो लादों कम्पानिनि मुङा जाहैबाय हायद्राबाद बे गोग्लैयो दा तेलेंगाना स्टेट गोग्लैयो बेयाव बे कम्पानिनि मुङानो जाहैबाय बे जायगानि मुङानो जाहैबाय जों दा जे खामानि मावदों बे जायगानि खामानिनि जेनेबा कन्ट्रेक्ट लानाय बिकेम कम्पानि बेफोरनो आरो जोंनि बे खामानिया माने आं जा थाइसे खामायदोंमोन आरो ना खामानिया जाहैबाय जेनेबा आंना सेलारिया मोनोमोन 17-18 बिदिनो मावनायनि गेजेरजों मोनोमोन आरो ना दा बिदिनो अनोब्ला नैबे स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बार बेयाव कन्टेक्ट खालामनो हागोन नुबाय बायोब्ला आरो मानसिखौ बुंनो हागोन आरो